खुलुमबाय लोगोफोर, आं लाइभआव दङ। दिनै उदालगुरि बिष्णुराभायाव दंफैयो। बेहायनो क्लाब भलिबल आरो काबादि मेट्च जागासिनो दङ। बिथिंजाय भलिबल मेट्च सोलिदों। दिनै काबादि मेट्चबो जागोन। बिथांमोना काबादि गेलेगोन। गोबां भलिबल गेलेग्रा, काबादि गेलेग्रा नुनो मोनदों। बिथांमोना काबादि गेलेगोन। नोंथांमोना काबादि गेलेगोन ना भलिबल? भलिबल। आदसा, बबे टिमा? बहानि? उदालगुरि। आदसा, काबादिखौ सोरसो गेलेगोन? नोंसोर भलिबल प्लेयार आरो? दे, अल दा बेस्ट। बिथांमोना जाबाय भलिबल प्लेयार। गेलेगोन दा? दा गेलेगोन? गेलेगोन ना? नायनो फैदों। बिनानावमोन, नोंसोरलाय मा गेलेगोन? काबादि? बबे टिम? टिमा? नवान सारगाव, रिंसाराफाद। काबादि दा? आदसा, जाथ'वाखै न काबादिया? बिनानावनि मुङा? सुसिला बर'। सुसिला बर'। दे, मोजां गेले। अल दा बेस्ट। बिथांमोना काबादि गेलेगोन। जाथ'वाखै काबादिया। नोंसोरबो गेलेगोन ना काबादि? ओरैनो काबादिया बयस काबादि जासिगोन। नै बिनानावा गेलेगोन दा? आदसा, बिथाङा उन्दैयावबो जोबोद मोजां गेलेयो काबादि। देग्लाय माजों गेलेगोन? नलबारिजोंनो। आदसा, बेनिफ्राय माब्ला जागोन नोंस्रा? बयसनि उनाव जागोन आरो। दायो बयस फार्स्ट काबादि मेट्चआ। बिनानावनि मुङा? हा? रिया? दिया? टिया दैमारि। बिथांनि मुङा टिया दैमारि। बिथाङा उन्दैबाबो जोबोद मोजां काबादि गेलेयो। बिथांनि टिमनि मुङा जाबाय नाम्बार 1 नलबारि न? बिथांमोना दायो गेलेगोन। दायो फार्स्टआव बयसफोर गेलेग्रोगोन। उदालगुरिनि काबादि मेट्च उदालगुरि। मोनसे टिमा माथाय? सोंनोसै र'। बयस काबादि मेट्च जासिगोन। उदालगुरि टाउनावनो जादों, बिष्णुराभायाव। सार, এটা টিমটো কি? बयस काबादि मेट्चआ जासिगोन नै। उदालगुरि भार्सेस रयेल क्लाब। रयेल क्लाबाबो उदालगुरिनियानो। बिथिंनि निला आरो गुफुर गाबनि जार्सिया जाबाय उदालगुरि, आरो बिथिं निला जार्सिया जाबाय रयेल क्लाब। मेट्चआ जासिगोन। टस सोलिदों बिथिं। टस खालामबाय।
सिङाव थांनांगौ सिङाव हाबैनोसै बिथांमोना जाबाय रयेल क्लाब Royal Club no, Royal Club. USDC. Royal Club? Royal Club itu. Royal Club itu ya? Itu Udalguri? Acha. Habis itu Royal Club. Royal Club no? Udalguri nenda? Champions. Live. Udalguri. Live. I am live. बिथांमोना जाबाय रयेल क्लाबनि आरो बै मोनसे निला गाबनि जार्सि गाननाया जाबाय उदालगुरि स्पर्ट्स बैबो उदालगुरि मोननैबो आच्छा सिनियर जुनियर नोंसोरलाय सिनियर ना जुनियर नोंसोर जुनियर बैसोरो सिनियर सेम टिम ना आच्छा दे Juli. आंहा एसे गोरोन्थि जादों बे निला गाबनि जार्सि गाननाया बिसोरसो रयेल आरो मोननैबो उदालगुरियानो मोनसेया रयेल ओमफ्राय मोनसेया उदालगुरि सुरु जाबाय मेट्सआ सिख्लाफोरनि भलिबल गेलेनायखौ आपल'ड खालाम सार RPM ब्लग्स सिख्लाफोरनिया जाथ'वाखै बयसफोरनिया भलिबल मेट्सआ सोलिगासिनो दङ दसेनि उनाव जानो हागौ सिख्लाफोरनि भलिबल मेट्सआ दायो मोननै साइडथिंबो मेट्स सोलिदों बै फारसेथिं भलिबल मेट्स आरो फारसेथिंनि काबाडि मेट्स बयस काबाडि मेट्स हिन्जावसाफोरनिया सोलिथ'वाखै
Sampai nih. 이걸 밑에 먹으면 나지요. Lazim. Bitangi मुङा जाबाय साया. बिथाङा रेफ्रिबो जाबाय. बिथाङा बिनानाव साया. बिथाङा लेडिस. जेन्टसावबो थायो न' बयसआवबो. बयस फुटबलावबो रेफ्रि थायो. बिथाङा रेफ्रि जानो हाबाय. जोंनि हरसिंगानिफ्राय. माबाफोर गेलेगोन नामा? भलिबल गेलेगोन. रेफारिबाबो गेलेबावगोन आरो. दे अल दा बेस्ट. दिनै आजोलिया खारबाय थायो. आजोलि नोंथाङा मा गेलेगोन? काबादि। बबे टिमजों? नलबारि। गोजौनिफ्राय नाहरदों सिख्लाफोरा काबादि गेलेनो फैदों। लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर उदालगुरिनि दंबा नायनो फै। उदालगुरि बिष्णु राभायाव काबादि आरो भलिबल सोलिगासिनो दङ। गोबां लाइमोनफोरा बाहागो लाफैदों। गोबां नै सिख्लाफोर सेंग्राफोर फैदों भलिबल आरो काबादि गेलेनो। बिथिंजाय भलिबल सोलिदों आरो नै बिथिंजाय काबादि सोलिगासिनो दङ। बे काबादि मेट्सआव गेलेनाया मोननैबो उदालगुरिनि टिम। मोनसे टिमनियानो जुनियर सिनियर खालामनानै गेलेदों। बिथिंगालनिया सानैल'सै नै। आजोलिया खारबायसो नै। दा उनाव आरोबाव लेडिस काबादि जाब्ला आं बै गोजौआव गाखोनानै केमेरा खेबहरगोन। बिथिंजाय काबादि सोलिगासिनो। नै बिथांमोनहा काबादि गेलेनो फैदों। बिनानावनि मुङा? लेनि खाख्लारि। बबे टिमजों गेलेगोन? नवान नलबारिजों। नोंनि टिमा? जोंनि टिमा एगेन्स्ट टिमखौबा मिथिथ'वाखै आरो। नोंनि टिमा? आंनि टिमा बरिगाव बिसि नाम्बार 1 नलबारि। आচ্ছা बे टिमजों गेलेगोन आरो। आচ্ছা खै बोसोरसो जाखो माबाया गेलेनाया? आङो औ मा होनगोन बोसोरनैफोर जाबायदां आरो। बोसोरनैसो जाबाय आरो। काबादि गेलेनानै बोरै नाङो? मोजां मोनो गेलेनानै। माब्ला जागोन नोंसोर खेलाया? दायो बयसफोरनि जोबखांबोला जासिगोन आरो। बयसफोरनि जोबबोला जागोन। दे अल दा बेस्ट। अल दा बेस्ट।
बिथांमोना काबादि प्लेयार नाम्बार 1 नलबारिनि गेलेबाय थायो सिमोनबो गेलेदोंमोन नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै बिथांमोननि खेलाखौ नायहैनो हागोन सार खामखौ जायाबाबो जागोनलै सार जायाबाबो जागोन औ जागोन सार नै बिथाङा जाबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि सेक्रेटारि सार माबाफोर बुंगोन नामा बे खेलानि सायाव सोर सोर बाहागो लाफैदों बेयावथ' भलिबलावथ' 14टा टिमा जइन जादों आरो बेनिफ्राय काबादियाव हिन्जावफोरा 9 हौवाफोरा 3 टिम बाहागो लादों माला जोबहैगोन बेयो दिनै जोबगोन बेयो दिनै 19 तारिख दिनै जोबनायनि खोथा दङ आदसा सिडुल मथे दिनै जोबनायनि नायनोसै काबादियावहा बयस आरो गार्लसआव माने खुब खम जादों एबाराव सिगाङावथ' गार्लसआबो बहुत जायोमोन आरो बयसआथ' देग्लाय खमथार 3ल' टिम काबादियाव आरो बिदिनो भलिबलावबो माने गार्लसआ 2ल' टिम दं बिसोरनो गेलेहोनांसिगोन उफायथ' गैया मोननैल' टिम मोनसेल' खेला जागोन डाइरेक्ट फाइनालानो जासिगोन बेबायदि जाना दङ दे हामबायसै सार बिथांनि मुङा जाबाय सार प्रतुल बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि जेनेरेल सेक्रेटारि प्रनिल दैमारि बिथिंजायनो काबादि मेचआ सोलिगासिनो दङ बबे मोनसेखौ खेबजेनगोन जाबाय आं नै काबादिबो जादों आरो बिथिंजाय भलिबलबो जादों Kabaddi player Tia na Tia কে খেলবো কাবাডি আচ্ছা কোনটো টিম লগত খেলবো টিমৰ নামটো কি টিমৰ নামটো হা বিপি ব্ল্যাক পেন্টার আমার টিমটার নাম ব্ল্যাক পেন্টার ও ডেঞ্জার আছে দেখুন এনে জায়গাটো ক'ৰ পৰা জোৰপুখুৰী দে অল দা বেষ্ট ভালকে খেলবি सोर देरहाना दङ ओइ उदालगुरिनि प्लेयारफोरनि औ ओइ गोजौआवसो गाखोनांगोन र' गोजौआव गाखोना लाहैनो बिथाङा जाबाय नै MBX बिथाङा फैबाय दासो फैदों नै बिथाङा लाइ थिगानो औ माबाफोर बुंदोंबा बहा मा जादों बेयो नै दायो उदालगुरि बिष्णु राभा माबायाव भलिबल आरो काबादि सोलिगासिनो दं दिनैहाय नैबे बड'लेण्ड एक्सप्रेसआबो बेयाव लाइभ होदों नोंथांमोना नुनो मोननाय जायो बड'लेण्डनि लाइभ माबाखौ भिडिअखौ नायबाय था आरो सापर्ट खालाम बेखौबो थेंक इउ गोजौनिफ्राय खेबनो औ गोजौआव थाङोबा नै
बिथिंसो फैनाङो बिथिं गाखोलांनाङो नै बेनो जाबाय उदालगुरिनि बिष्णु राभा बेयावनो गुबुन गुबुन रोखोमनि प्रग्रामफोरा जायो नै बेयावबो नै काबादि प्लेयार नाखि भलिबल কি খেলিব বন্তি কি খেলিব ভলিবল বা সবে ভলিবল भलिबल प्लेयार गोजा उन्दै उन्दै बिनानावमोन बिथांमोनानो भलिबल गेलेनो फैदों কি খেলব भलिबल बा सबै भलिबल गोजौनिफ्राय भिउआ बेबायदि नुयो बिथिंजाय काबादि सोलिदों नै आरो ओरैजाय भलिबल मेट्स मैया मोनसे मेट्सखौ खेबजेनगोन जाबाय आङो पिक्चार क्वालिटिया बोरै जादोंथाय बे काबादि मेट्सआव बाहागो लानाया मोननैबो उदालगुरि मोनसे टीमानो बिथांमोनहा जुनियर सिनियर खालामनानै गेलेदों मोनसे टीमा रयेल मुं लादों आरो मोनसे टीमा उदालगुरि मुं लादों DNS ब्लक मा जायगायाव जादों आदा खेलाया बे खेलाया उदालगुरिनि बिष्णु राभायाव जागासिनो दङ उदालगुरि टाउन गेट जेरावनो जादों बिष्णु राभायाव बेथिंजाय भलिबल सोलिदों नै आरो नै बिथिंजाय आमजुलिनि भलिबल प्लेयारफोरा प्रेक्टिस खालामगासिनो दङ नै बिथांमोना जाबाय आमजुलिनि आमजुलि जलिया अल द बेस्ट बिथांमोना जाबाय आमजुलिनि गोबां नै उन्दै उन्दै सिख्लाफोरबो फैदों बिथांमोना भलिबल आरो काबादि गेलेगोन नै बिथाङाबो भलिबल गेलेगोन जोंनाव नोंनि मुङा मा नासनि बसुमतारी बबेनिफ्राय फैदों माजबाद भलिबल गेलेगोन न दे अल द बेस्ट बिनानाव मा मुं सनिया बसुमतारी बिथाङा लाजिबायसो बिथांनि मुङा सनिया आरो बेनिया जेनिया मोसाहारि आच्छा माजबादनि दे भलिबल गेलेगोन न अल द बेस्ट मोजां गेले सब माजबाद हरिसिंगा हरिसिंगाया दाखालि बिराद मोजां गेलेदोंमोन भलिबलाव दिनै मानो बिदि एसे पुवार पारफरमेन्स
दाखालिथ' 2 सेट्सआव कन्टिनिउ देरहादोंमोन ना नोंसोरो आमजुलिजों दिनै माने एसे उइक नुखो मानो एसे दुरबल नुखो आरो दंबावो न खेलायाथ' दंबावो दे नेक्स्टआव मोजां गेलेदो खैबार हाना दोङो खेबनै खेबसे आदसा दे नेक्स्ट टाइमाव अल दा बेस्ट बिनानाव मा मुं हा निसिता ओमफ्राय बबे टिमजों गेलेगोन हरसिंगा भलिबल आदसा दे अल दा बेस्ट मोजां गेले हरसिंगानि प्लेयारफोर बिसोरो भलिबल प्लेयार दाखालिबो गेलेदोंमोन बिथांमोना जोबोद मोजां गेलेदोंमोन दिनै जेनदों आरो खनसे न' लिग मेच सोलिगासिनो दङ लिगाव जायनो हाइस्ट पइन्ट मोनगोन बिथांमोनानो फाइनाल गेलेनो मोनगोन बे काबादियावबो एखे आरो दै फोरमायनाय बादिब्ला बे बोसोराव टिमफोरा एसे खम फैदों टिमफोरा एसे खम जादों बे बोसोराव बै सेक्रेटारिया बुंदोंमोन बिथाङा जाबाय MBX3 नि इन्ट्रडिउस नांगौ नामा मा खालामोमोन बिथाङा MBX3 बिथाङा आर्मि रिटायार दायो बिथाङा इउटुबार जाफैबायनो जोबोद मोजां खामानिखौ मावदों बिथाङा रिटायार जानानै ओरैनो थायाखै बिथाङा आर्मिमोन लोगोफोर आर्मि इन्टारेस्ट ओरैनो खालामलाबायो औ बिथाङा एक्स आर्मि दायो बिथाङा इउटुबार जाबाय बेबायदिनो आंबादि स्पर्ट्सनि भिडिअ बानायथिङो बिसोर गोबां गोजान जायगाफोराव सहैयो आंसो सहैबावा दे सापर्ट खालामनो सानैखौ औ MBX3 सापर्ट साबसक्राइब बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबोला गोबां स्पर्ट्सनि भिडिअफोर नुनो मोनगोन बिथांनियावबो MBX3 बिथांनि चेनेलनि मुङा नै आर्मिखाय आर्मि लंपेन्ट मावगासिनो एक्स आर्मि बिथाङा काबादिया दाबो जोबाखैनो गोजानद्रायखाय पिक्चार क्वालिटिया मोजां जानाय नङा बैथिं जाबाय हाइरडनि जिङावनो जादों नै बिष्णु राभायावनो जादों आं केमेरा गिदिर खालायनो र' केमेरा गिदिर खालायनो ओइ बेगाव नै MBX3 लायसिगोन लाइभ लागोन ना मा लागोन नोंलाय लाइभ आंबो केमेरा गिदिर खालायनोसै बिनानावमोना लाजिना खारजोब्बाय माखौ लाजिखो नोंसोर ओइ माखौ लाजिखो मा आमजुलिनि
जासिगोन दा नोंसोरनिया खेलाया दोनथ'नोसै केमेरा गोदोरजों खेबनांसिगोन